और बसका आचुकजाक जो तो चिनी अकरा रok बेबा लाइफ एक्सपीरियंस खालाय फाइजाक ननि जेसे लाइफ नर एक्सपीरियंस खाय फायो आसुक सिको चिनी उमर हाइपानो दिनै अजरावो नरक बाय आनि एक्सपीरियंस किसिसा शेयर खायना मुसुक मानसि जों थाजिं खोनाका चिनी दिनै जे खारसि मताय अबनो तो आस कलखायते एक्सप्लेन खायना थांदिया जतन सिवो चिनी सिरिसिटिनि सिमे जों खालाय फायले मानि चिनी बोबाग्रा बसंनि सिमे जे खालाय फायले मानि चिनी जे बेलेगन खातुं जानाय चिनी अक्का थारसाल जों चिनी त्रिपुर खत्रि समाज बाय ते जत्तु चिनी हदा करर बाय जे पांदा नारजा पांदावो दिनै सामुं गोबांनि बिसिङाव फानो साबसा मानजागे फायनायनि दिनै खासिगे मा फायगा ताङै हेंखाय जरावो बिसिङाव बायसासो फायाव माहाय जरा फियाबा जों दिनै जरा मानजाग माय हेंखाय ते खालि ते वाइसो नाय फियाबा जरा 12 मास सालसा जरा न साबिबन जों मारनाय हायसि आव चिनी गाय सिमुं गायस रेस्पॉन्सिबिलिटी ने दिनै अजरवो चिनी जतो फायमानजो फायजक जतो चिनी अकरा जाकरानो आं हामबायरिवो दिनै अपादास नायथोके संसामान बागै दिनै चिनी महाराज कुमार बेलेख नांमान कक साइथांका बिनि आकगो जों बुजि जानाय दङ थानि थाइम कक फानो आकगो बेलेख कक बुजलै दङ हायसि बजे थानि थाइम साइक्लां माने आ थानि थाइम सामान बुइ 1000 वर्ड सामानि समान आजागो वान सुबै नागिंगे जों गोबां मा बुजि दं जों ताबु अमन वान सुताय चिनी बुबाग्रा आसुगे बतिनि चिनी बागे साकथारि सामुखलाय दङ चिनी जत हदा करनो सन्मान दिवै जों टीटीए दिसे हाबं फायमानि यागुलो चिनी जत हदा अक्रा रावनो बरम रुबै जों बन कायसा ऑनरियम याफारि दङ चिनी बुबाग्रा बुसुक जोंना हामजाक चिनी बुबाग्रा हामजों बुसुक कतर दं चिनी बागै बतिनि साग हामियात तैफानो बतिनि दिल्ली सिमा आगरतला सिमा दिल्ली खले बतिनि लाइसुइ चिनी बाय खरम रुइ दं अजराव जों ताबो चिनी बुबाग्रा जस्ट लग्रिना सिमेसि गे अबो हायजराव सामुं चातै जराव गोबां मा केबिं मुं फायनाय न पियाबा आ केबिं मनो कासुइ जों बुबाग्रान फाननाय बागै आबो चिनी जत तिब्रासर खरकसा बौनि कायसा रेस्पॉन्सिबिलिटी दं हिना खाखाव आबो कुनु पार्टी नि वाइसा पार्टी थानाय फायनाय बा चिनी बुबाग्रा परमानेंट दं हायसि पार्टी थानाय फायनाय बुबाग्राले परमानेंट दं हायसि आवन बगै जों अजराव जों बेलेगन खातुंगो जों खरकसा बुबाग्रानि वारियर्स एबा बुबाग्रानि सामुं तांनायगै आं साकनो बेलेगनो फान खाम हायमा दं गावन बै तिन अजराव चिन जंत अकरा सागर गियानि गुनि बेबाग रंजाक सिजाक चिन बसंग आजुकजाक चिनी अकरा सागरन बसंग जस्ट चिकन सा कक शेयर खिना मुजुंगो चिनी हिस्ट्री बसक रिच नायदि चिनी जे तिनी खारसि मतायो जों नायनायदि आरो थाजि चिनी बरंबां नारान बेथें सालायमानि आजागो चिनी जे मतायनि बुं माइलुमा खोलुमा थुमनाय रक बनि रक दिबुकमानि गोबां मा जे बुं दं आबो चिनी नेचर बै बेलेखन कानेक्टेड नों जाहायसि माइलुमा नंगे जों बाहाय तामनि बागै जों खुलुमलायगै माइ हामनानि बागै खुलुमाना ताम बाय खुलुमलायगै जों खुल हामनानि बागै लुमनानि रोंमानि बागै रितांना रोंना नांनाय बनो रिकारे साइना रोंना नांनाय बोथाय साइना रोंना नांनाय बयबो लुमानि रोंनानि बागै ता जामु रोंना नांनाय माने माइलुमा गाय नों दन सम्पत्ति गोनां खायना बागै आमाय नायदि जों बुसि नेचर बाय रोंजा के थाबुक थाजिङो चिनी अर मामिता मसाय थांका ताबुक चिनी गोबां मैक्सिमम चिनी यंग जनरेशन बरनो मामिता ताङै मोसाजाक आबमनो माने साइमानिया ताबो जों सका मामिता डांस मोसालायगा बायका मामिता डांस बेलेखन नायथाव बेलेखन खोनाथाव आबुसिम साइमानो आबुसिन तिब्रासन मामिता डांस आबुसिम साइमानो किन्तु मामिता ताङै मोसाजाक आबो मैक्सिमम ची जाय यंग जनरेशन जे जाराय ब्रो साइमिया पियाबो बनो सिनाबो चिनी जत अकरा जागरनि रेस्पॉन्सिबिलिटी दं जेमन आं सोंनाय गावकारानो गोबां मनो माने आं जुदि मिस्टेक नि हांगाय मामिता बुफुर मोसाजाक जेमन जों नायदो चिनी बरन बुसुक रेस्पेक्ट जिनिस दं चिनी कालचार बुसुक रिच जों बरन सिमे रेस्पेक्ट रिया जों जे मानिनो लगिरिनाय बोफां वाफां थुं बेबांनो जों रेस्पेक्ट ना रंगो बाहाय हांगाय माइलुमा जेफुरु मामिता साफुरु बाहाय मामिता चालायो आबरसो जों मामिता मतायरिबो मोसायोदबा हुक तांगान बागै साबलगिरि हांगाय दारमा चेक्रा माइराना बागै चेक्रा दिवो
ke jepur chung mai ketal rawoi a mai khuk ni mai ketal re mai chanan sekan apur chung respect riwe sonman riwe damra chekra je chung hugo logiri nai je mai pholi ri thani logiri nai bon chung sonman riwe matai riwe che chung mami ta puja riwe chung mai ketar chalayo he diba hainu ble nge nai de chung busu respect na re chin borok ke baksa bor agi chung khanao chini borono sia uncivilized am hairo chung beng jaman nugo buni do farok bai feba ang sana musung maise i prithibi wo jotoni civilized ngai ti prasa do hose jotoni civilized tangni saide man resamung bo gobang ma time ni resamung tongo जों थैपुर माइकल नायखांखाय जों कामानि माइकल नेमन कामन आ माइकल नेमन कामानि न खन खन खांके जेसु माया करिफां तो बिन मकल मुक थपसाले माकलायनि हिसि आम सिक जाजों आ सिविलाइज आव बंसन बरगसों जेबोर थुनामो जेयां फ्रो ले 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 रांचांनि वायें रुफाइनि बुदु हागे चेकेबु जेसेबां थुनामो जेयां दि मुक्ति लिक सलाय माथानि हिसि आबोचिनि जादु दंगो हामजों रहपुरो बोसाजोंनो जेबोर हामजों रहरो बुमा बाय बुफा गाब्रगो हामजों दोनपुरो आ ट्यून खनाका जेसे कामनांगो जेबां थं बन मकन मुक्ति माकलायनि हिसि गा आ कल्चर दि बरगसों आ समाज बर नायदि जों जेफोरो आगि चिनि नगरो चिन दादु सं मदारिफोरसो नुगो साइमिया ब्रग मताय तो वानि मांगना मताय जों जराय जरायफोरो महादेव मादेरो खिनो जगलया तुमानि जराय गोथार तु मातुबो सिगाला सकद्रब चिनि जगलुमानि किन्तु फेलायो आं साइमान मतेखाय बाट चिन अकरा सागरनि आइडिया वो तैबो सिननाय नरकतेब साइमान आबो नरकतेब रंगो आबो आं सिवर रेसपेक्ट हो बाट चिनि जगलुमानि फेलायो बुनि बस ने जगलुम खा लुलु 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 खलु जोंहा खपताम बाराया आ तीन बाराया किन्तु खपताम आबो चिन जगलुमानि किन्तु जों बोसालाय कलेज जगलुया चिनि जे तिपरसा चिनि खय कामते आंले बुनिया के सिया बाट आनि जे एक्सपीरियंस आं नंमानि महादेव मादरि खंखाय माइ पलब सङै माइ चाओ चिनि चक्रा बाय चिनि दसि गोनां जाति सगो जों मुम सगिया चक्रा बाय ओ वानो चकाहायके रावै आरो दसि जाति सगोनां खायै लाइ बेरावै जाति मुसुंफोरसे सानजावो असाय खुब मुसुपायसे आ तकति जे मताय रिमानि आबो खुब मुसुबे खिपासे तकबे यारै स्वाग बै सेमा करसे ब आबोनो मासानाय किन्तु गोबां फोराव सावजे नंनि बको सुवाग नखे अमा हायिंगो किन्तु चिनि मतायले जोंले सुवारक बायसे सेमा करो आबन चिनि कल्चर जों सेबखा मानाय बाट सुवाग नमान बर हामिया सुवाग बैता नंजगदि हिंगासे नंग हामिया वाइसे आबो चिनि कल्चर दङ चिनो सुवाग कुन केमिकल क्रिबले आबो त आयुर्वेदिक टाइप से चिन्द्रामा बुलाय चिनि कोसियामा बुकुर तारपरे चिनि कुरुक बुलाय थाइफुं बुलाय आबो चुवांखिचा आबो आयुर्वेदिक टाइप सिबले जों त केमिकल सारा से आबो पेबामो कुनो चिनि मतायरि म जों साया जों जेब्र सेमा कानाफ्रो जरा खलबै चिनि लांगिबो काटे बेरा खय तिनदा खलायै लाइ चिरै आ को लांगिबो सेमा कारो हांनाय दंनाय दि सस्रि गे कामा परसे आबो चिनि नेचर बे जों ख्रंजा बर ब्लेसिंग सायो आबो चिनि कल्चर किन्तु आबोनो जों रांबाय पाइमानिया आबो जों सिरि सिदिन सिमे आबो जों सकमान गय हायसि जेबा आं नुखा आगि कलेज तंफ्रो आनि फ्रेंड्स ऑफ बेसिबानो मालेली केरेलियन आनि कलेज मेट रो ngake borni christian motongo hindu botong muslim motongo kintu joton maleli kebong ni hindu ni festival ka onam festival vishu kani hino जों जेफोर बैसागुआ बंग vishu kani hino bongni मतायनि खुम कथारंगांकाय होनार बुबार सिने नब्लाना होनार बुबार जे कर्म कल कल खाय बारमानि आबोके बंगनि बसु कथानि खुमबुबार मताय रिमानि vishu kani चिनि खुमबुबार कथारके तामो कोइसियामा बुबार खुमाके बुबार खुमतया बुबार आबोके चिनि विशुफ्रो जेबो मतायरि मानि किन्तु गोबांमा बर गरियाफोर मतायफ्रो जबाबो बारो बाय खुमत्राम खाओ आनि सिमान मतेके आबो चाया चिनि खुममाय ताम खानाय कोइसियामा बुबार खुमाके बुबार खुमतया बुबार खुलकथार आबो चिन खुमत्रा खाओ बासा गामसा बर बाय को गरिया वासको ओ मणिपुरी जल गामसा बे खातरो आमया चिनि रिसा कथार बायसे मा खानाय गोबां मा चिनि अकरा चाकर रिसा सरबांगि हिन तागो आ रिसा सरबांगि तांनाय र
abo jeti mati tangmai abo kethar khlaiye nerimi sawe amhaike stago hin sauchin nana songagi an nana belekin buthai rungu ang bono sungu nana thiman kari bo chin nogo ri kari burung burung ge chin boro busitala nai di buthai no se rignai sai tagai nijin sang nai thori mane boro boda uncivilized bo civilized heisi abono srna bagai ab buthai ne srna bagai boi workshop khlai factory ro training na bagai boi mar hona bole rang bai ye bachi ni nana sole chini chusu boro chini je chini okra chakra jigrok le borle training ye se borle asa ke jirung phaiman boro bui o jadu college utora gini dokhira gini srna bagai classical ma srungu ye bachi ni o je okra chakra boro classical srna nangya aske bor khorang ktai aske ra samna rung hais ya a civilization boro ngai a civilization boro tung tumo jodi जों जत जे बोबाग्रा जे सामानि अमागे जों थानसां खांके चिनि अ जे चिनि कल्चर जे मानथाय सकथाय चिनि हा चिनि ककथाय जे बेबाक सिकल जाय तमनि आबो जों सालसा फिरगि फायनाय आबो चिनि बखाव पयदि दं हाय परि दङ आबन बगै आं जे चिनि अर फायनाय जत अकरा जाग्रा न नरं गजारा जे आं स्राबसा अर कक साना जरा मामानि आं बेलेन कपाल कामिनि खावान सुगो आबन बगै तिनि अ जे पान्दावो अमा Cikon sa pandang mano, piaba belekin buthai buskango manani o panda hina kakao. Ama hagin je chini buskango, chini joto tibra saro, chung joto tibra saro, chung joto buma kasin busa, chini bubagara barbar saitongo, chini bubagara bong susung, taika ching koraksa bufani busa kebang matongo. Tini wakirai pungkirai tokirai gendekti sita maloki kebang maje bumu tongmani, kita koraksa bufani busa na borok. Ama hagin chung joto bubagara bong san busa, chung joto thancha. जों जत चिनि बोबागारानि लामा चलिनाय बोबागारानि कखन जों बसिङा आगला खांगाय चिनि जे मानथाय सदै थिब्रा सानि चिनि जे राइट्स न जे दाबिरि तन माने आबन केबो कासु मांगला हिना खाखौ सालजाव जों मानाय न मानाय हे बाबा मानन सिका गोबां बर केबेंनाय दो तांनि हांखाय सीतानो हरन खायनायनि सिगां गोबां मा रूप नाय फायगा जेमन सीतानो हरन खायनाय जों मुसि रांसांगै बन रमना थांतानि से लखन रमना थांतानि कुन्द्रि हद्रय बन रमना तलांब्ले अम हागे न चिनि बोबागारानि जे मान थाय एबा बिनि डिमान्ड न जेता तिखायना नाय तमन तिब्रासन बगै अजर गोबां मा रूप नाय फायनाय आबन बगै जों साबधान मा तंनाय चिनि बोबागारा जे सामानि आवसिं नांनाय हेसि आम हागे न जों जत चिनि अकरा साकरा जों थानसे खलाय जे अम हागे प्रगम खायमानि अब आंवान सुगो नंग आशीर्वाद चिनि फ्यूचर चिनि जे नेक्स्ट जेनेरेशन जों माननाय अ नंग आशीर्वाद न जों माना बगै न दिनै गोबां युथ रक सेक्रिफाइस खालायनि दङ गोबां मानसिनि बुमारक बुरि बदलक दिनै सेक्रिफाइस खालाय दङ बसगाव चिनि यंस आसुकजा बं लाइव बरक दैबो सेक्रिफाइस खायफैजा अमत जों तामय बलायनि अमत चिनि बुहुगो बासानो क्रै जों चिनि यंस तामखे बलायनि बरक जे आजुगो फोन थाइसा क्रै बुबे मालाय कक सानानि कायसा अमाहाय बेलेगन गाडी रंनि प्रॉब्लम आजुरग बर जे कम्युनिकेशन खायबाय चिनि बागै फाइट फेमानि अम बेलेगन माने स्पीचलेस हाइसि बेलेगन स्पीचलेस आं बै तिन अजराव चिनि कथार पांडव फाइसक बायजा जत आनि अकरा जगा आनि माफासं आनि ताखु बुहुसं नरंना हामबायरिवो दिनै स्राबसा आना जरायमान बागै अमाहायकेन बसगां जराव जों चिनि बोबागारान सामप्लिवो तंगै जों बसगां थानजेखले अंखलायनाय अमाहायकेन बसगांव चिनि जे थिनांग स्रामना बगै जों बसगांव याफ्रि मारलायनाय केन आसुकजों सिदं तुमो जदि कोन जागवानि चाहे चुया एबा मिस्टेक साजक तंगाय नरं खरसा साजला नरं खरसा फायुम नरं खरसा ताखु किन नाकार जादि आमसरं सिदं तिनि नाव पान्दा जत हायनो हाय आनि माफा अकरा जागना खुलुमया फरै दिनै जत कथार सालो जत चिनि खारसि तेरनि एबा खारसि मतायनि आशीर्वाद जत नुखन कोप्लुंथुं ते बोबागारन आशीर्वाद बाय जे चिनि बसगां थानचांगै जे चिनि जत हायुं नितिफ्रा सारक हामारि कोप्लुं मानथनि आनि मुसुमानि न सुरिवै बसनो सिनो जतन खुलुमबाय हामबाय Bishiburum no chibri mataini hamari bai kaham kerengki tuidul jagai tongma bagai tini kharchi eba chibri mataini o kathar shalo chengkha kupur bai khulum lai jao tishui jao TTAADC hafangni bakhaktui jot to khajani lukurokno kharchi eba chibri mataini hamjakma
te kha kaham ya pharo chini matai ni hamari ching manmang no tong thung